खुलुमबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ आं हायनार्सि गयारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। बिजनी रेल स्टेशनाव हावड़ा डिब्रुगढ़ 15960 कामरुप एक्सप्रेसआव अर खामदों। सा करियायाव 11 साननि थाखाय दुखुनि सान, रावबो जौ लोंनो एबा रंजानो आरो मिनिनो मोना। चिरां जिल्लानि आइपवालियाव गोदान पिकनिक स्पट जोनोम मोनबाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। चिरां जिल्लानि बिजनीआव बिजनी रेल स्टेशनाव सनिबारखालि सानजौफु समाव हावड़ानिफ्राय डिब्रुगढ़ सानजा फारसे थांनाय 15960 कामरुप एक्सप्रेस ट्रेनाव हरखाबै अर खामदों। अदेबानि बे जाथायाव रावबो हान्थियारिनि जेबो खहा जायाखै। रेल बिफाननि सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बे अरा साखानि ब्रेकनिफ्राय अरखि बेफ्रावनानै ट्रेननि जेनेरेटर डाब्बायाव नांग्रोदोंमोन। अब्लाबो नाथाय हाखु दाखुयै अरखौ खोमोरफिननो हादोंमोनब्लाबो रेलआ 1 घन्टा उनाव सानजा फारसे रावना होफिननो हादों। सा करियायाव 17 दिसेम्बरनिफ्राय फैगौ 28 दिसेम्बरसिमहालागै गासै 11 सान दुखुनि सान फालिनांगौ होननानै हादोरगिरि किम जं उनआ फोसावदों। बे 11 सानाव सा करियानि रावबो नोगोरारिफ्रा मिनिनो, रंजा बाजा खालामनो एबा जौ लोंनो मोननाय नङा। जुदि बेनि उल्थायै सोरबाफोर हमजायोब्ला बिसोरो थैनायनि साजाबो मोननो हागौ होननानै सुलुङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि सा करियानि बारग' हादोरगिरि किम जं उनआ 1994 मायथाइनिफ्राय 2011 नि 17 दिसेम्बरसिम सा करियायाव हादोरगिरि बिबानखौ लानानै सामलायबोदोंमोन आरो बे समावनो हरखाबै हार्ट एटेक जानानै 69 बोसोर बैसोआव रुंसारि जालांदोंमोन। बिनिनो 11थि थैनाय सानखौ 11 सान फालिनानै बयखौबो दुखुआव थानो थाखाय सा करियानि सुप्रिम किम जंआ बिथोन होदों। बे 11 सानआव सा करियानि सोरबाफोर सुबुङा सोरखारनि बिथोनखौ मानियाब्ला गोख्रों साजा मोनगोन होननानै मिथिहोदों। बोसोर गोदान 2022 नि सिगां चिरां जिल्लानि थुक्राझार ओनसोलाव आइ दैमानि बालाबारि एबा आइपवालियाव गोदानै पिकनिक स्पट जोनोम मोनबावबाय। सनिबारखालि चिरां दुवारनि MCLA अमर बसुमतारिया फिथा हास'ना बेखेवनानै होबाय। आइ दैमानि बालाबारियाव सारि सारि बैग्रि बिफां आरो स्राय स्राय बोहैनाय जोंखोल माखोल दैया गमामायैनो दावबायारिफोरनि गोसोखौ बोनो हागोन होननानै जायगानि गोबां सुबुङा मिजिं थिदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।